बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि दान्थे बिदान्थे मोनसे गिदिर खौरां। नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिआर गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव गोजोन गोरोबथाया जानानै थांदोंमोन आरो बे गोजोन गोरोबथायाव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा साखी महरै बे बिटिआर गोजोन गोरोबथायाव सागान होदोंमोन आरो बेखौ लानानै एबा बेनि उनावनो माखासे राजखान्थिनि बाथ्रा बुंनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथाया गुफुर कागजावल' सागान जादों होननानै बाथ्रा बुंबोबाय थादों एबा बेरेखा दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रानो बिटिआर गोजोन गोरोबथाया खालि गुफुर कागजावल' सागान होनाय एबा गोरोबथार जादों होनना बाथ्रा बुंबोदों। बेखौ लानानैनो सोंथि खालामनायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुङोदि बिटिआर गोरोबथाया जुदि गुफुर कागजावल' जादोंब्ला मा जाहोनाव हाग्रामा महिलारिया साखी महरै सागान होदोंमोन होननानै सोंथि खालामदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। सादा लेखायाव सहि होदोंमोन हाग्रामा मानो सहिखौ उइटनेस हिसाबै हाग्रामाथ' दंमोन ना, बे उइटनेस हिसाबै सहि होदों ना। दा बिदिबा हाग्रामाखौनो जों जाम्बा होननांसिगोन। जों इउपिपिएल दा जायफ्रा सालायबाय थादों बेखे बै समनि आबसुनि प्रेसिडेन्ट मानगिदिर प्रमद बर' आरो आं एनडिपिनि आफादगिरि हिसाबै धीरेन बर', रनसायग्रा नाब्ला बिथां, जों गासैबो जाम्बा जाजोब हाग्रामायाव जाम्बा जाफैगोन मानोना बिथांमोनथ' उइटनेस हिसाबै सहि होदों ना। बे समाव फिन फोरमायबावदि बर' हारिनि गेजेराव थामथि जारिमिनारि गोरोबथा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथायावनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो साखी महरै सागान होनाय जादोंमोन। नाथाय बेनि उनावनो माखासे बिसायख'थि सम सफैनाय लोगो लोगोनो बिटिआर गोजोन गोरोबथाया खालि गुफुर कागजावल' बिटिआर गोजोन गोरोबथा जादों होननानै बाथ्रा बुंबोगासिनो। बेखौ लानानै गोबां दैदेनगिरिया गोबां फिननाय होबोदों। फिन आरोबाव बे समाव सोंथि खालामनायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा सोंथि खालामबावदों। फिन आरोबाव हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो फिन आरोबाव सोंथि खालामदों दि बिटिआर गोजोन गोरोबथाया जुदि गुफुर कागजावल' जादोंब्ला मा जाहोनाव हाग्रामा महिलारि बिथाङा साखी महरै सागान होदोंमोन। बेजों लोगोसे आरोबाव बिथाङा फोरमायबावदि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समावनो बिटिआर एबा बिटिसि ओनसोलाव गोबां दाङाबाजि जाबाय, गोबां गावजों गाव बुथारलायनाय सिथारलायनाय जाबाय होननानै गोबां बाथ्रा बुंदों। लोगोसे आरो खौसेथिनि बाथ्रा, जेराव राजखान्थिनि गेजेराव थांनाय 2 दान 3 सिगांनिफ्रायनो खौसेथि जानायनि इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव खौसेथि जानायनि बाथ्राया ओंखारगासिनो दं। बेखौ लानानै फिन आरोबाव हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बाथ्राखौ नारसिननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जेराव हाग्रामा महिलारियानो जुदि खौसेथियाव फैयाब्ला आरो हाग्रामा महिलारिया जुदि मोन्नैबो दोलोनि गेजेराव जुदि समान जुदि रानलायनायखौ बुजिलायाबा एबा मोनथिलायाब्ला माबोरैहाय खौसेथि फैनो होननानै बुंदों। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङानो गोरोबनाय फैया होननानै बाथ्रा बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव खौसेथिखौ लानानै बिटिआरनि गोजोन गोरोबथाखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। सादा लेखायाव सहि होदोंमोन हाग्रामा मानो सहिखौ उइटनेस हिसाबै हाग्रामाथ' दंमोन ना, बे उइटनेस हिसाबै सहि होदों ना। दा बिदिबा हाग्रामाखौनो जों जाम्बा होननांसिगोन। जों इउपिपिएल दा जायफ्रा सालायबाय थादों बेखे बै समनि आबसुनि प्रेसिडेन्ट मानगिदिर प्रमद बर' आरो आं एनडिपिनि आफादगिरि हिसाबै धीरेन बर', रनसायग्रा नाब्ला बिथां, जों गासैबो जाम्बा जाजोब हाग्रामायाव जाम्बा जाफैगोन मानोना बिथांमोनथ' उइटनेस हिसाबै सहि होदों ना। जुदि सादा कागजमोनब्ला बिथाङा मेगन मिसुनानै होदोंमोन नामा ना मेगनानो नुवामोन, दंफांनि ससमा गानदोंमोन नामा बिथां बै समाव? दा बिथांमोना गावसोर जिखिनि गोरोन्थि खालामना गारबोदों बेफोरखौ कारेक्सन खालामनो जिफोर सर्टेजमोन बेखिनि जों फिलफिल खालामनानै जि सुक्ति खालामो बे सुक्तिया जोंनि भबिष्यत बर'लेण्ड आलादा रायजो जानायनि मोनसे गोगोम बिथा जों गायसनखाबाय। बेनिखाय दिनै बिथांमोना बुंनोथ' जेबो गैलिया। 17 years रुलिंआव बिथांमोना जिखिनि गोरोन्थि मावबोदों, जिखिनि इलिगेल खामानि मावदों, जिखिनि करापसन खालामदों, जिखिनि मा बुंगोन ससाइटियाव बेले बेजे खालामबोदों, गुबुन बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव दावराव दावसि खालामबोदों,
पार्सियेलिटि खालामदों बेबायदि खालामनो थाखाय जोंनि गेजेराव गोजोन थासारि गैयामोन दावराव दावसि सोमजिहोदोंमोन दाबो बिथांमोना गोजोन थासारिखौ लुगैया दावराव दावसि खालामनो नाजाबाय थायो दा बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव जायखौ मोनसे सिभिलाइज ससाइटिया लुगैयो बेबायदिखौ बिथांमोना खामानि मावनो हायिखाय गावसोरनि फेलारफोरखौ दोनखोमानो थाखाय बायदिसिना ब्लेम होनानै गावसोरनो खोब गोरों होननानै देखायनो नागिरदों खिन्थु बिसोर गावसोरखौ बुरबावनाय देखायदों। सार बिपिएफ इउपिपिएल खौसे जानांगौ नोंथांमोना सावरायदोंमोन मोनसे समाव दासिमबो माबायदि थासारि सावरायनायाथ' सावरायबाय थादों दासिमबो बन्द जायाखै ओरैनो रायजो राजाफ्राबो बिपिएफ इउपिपिएल गोरोबलायनाय खामानि मावखौ लुगैयो खिन्थु दा बियो साक्सेस फेलार निर्भर खालामगोन मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफोरनि जिथु माबा दा मोननै हान्जाया मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैनोबा बुजा फैलायनांगौबा गिभ एन्ड टेक बे पलिसिया थांगोन माखासे नागारनांगोन माखासे नाजावनांगोन गावनिखौ गारनानै मालायखौबो नाजावनांगोन बेबायदि मेन्टेलिटि जिथिया लिडारफोरनि गोसोआव फैगोन अब्लानो बे साक्सेस जागोन आरो बेखिनिखौ हायाबा सोरबा सासे सानैया जुदि गंग्रा जानानै जोंनियानो जाजोबनांगौ जों मालायनिखौ गनाया होननानै माबालायोबा गं बायलायलायाबा बे खुनु जाया बेनिखायनो गं बायलायनांगोन गोरोबलायनांगोन जातिनि स्वार्थ ओनसोलनि स्वार्थ गावनि राव हारिमु फोथांना लाखिनानै मोनसे देरहासार जाथिसो थानायनि सात्र बेबायदि गं बायलायनो हानांगोन आरो जायानो गं बायनो हायोबासो बे साक्सेस जागोन।